UPPL सरकार बिनि किसुमान मिशन आरो भिजनफोरखौ मोजां मोननानै जों दिनै जोंनि स्थानीय EM लोगोसे UPPLनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव जों दिनै माबायाव UPPL दोलोआव जइन जाफैबाय। प्रमद बर'जों दैदेनजानाय जिहेतु UPPL सरकार बिनि किसुमान मिशन आरो भिजनफोरखौ मोजां मोननानै जों दिनै जोंनि स्थानीय EM लोगोसे UPPLनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव जों दिनै माबायाव UPPL दोलोआव जइन जाफैबाय। माखासे मिशन माखासे भिजनफोरखौ मोजां मोननानै जेनेबा जोंहा किसुमान माबानि खेत्रआव UPPL दोलोनि किसुमान मावनायफोरखौ जों मोजां मोनदों। जिहेतु माबा मा होनगोन बेखौ बड'फा मिशन बे जाहाथे बड'फा सुपार 50 मिशन बेवहाय जोंनि गामिनिनो जेनेबा सासे फंबाय बिथाङाबो सिट मोनदों आरो दाख्लै 2 सप्ताहसो सिगां जेनेबा जोंनिनो UPPL दोलोनि EM डक्टर निरज स्वर्गियारी सार बिथाङा जेनेबा जोंनि गामियाव गोग्लैसोना थानाय मोनसे लामा दंमोन बेहाय जेनेबा बे लामाखौ मोजां खालामना होदों फोसाबना होदों। थ' जों बेफोरबायदि गावनि जायगानि डेभेलपमेन्टखौ नुनानै जों दिनै बिथांनि सायाव एसे फोथायनाय लानानै जों दिनै UPPL दोलोआव जुगदान जादों। आङो सिगाङाव गिबियाव फार्स्ट आङो कलागुरु बिष्णुराभा डिग्री कलेजनि GS मोन। बेनिफ्राय आङो BPF दोलोआव BPF माने BSU सेन्ट्रेल कमिटियाव जों फैबाय। बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट कमिटियावबो बिबान लाबाय BSU जानानै। आङो भाइस प्रेसिडेन्ट ओमफ्राय प्रेसिडेन्ट इनचार्जआव आं खैदिनमान दङमोन। बिनि उनाव आं जोबनायाव दायो अर्गेनाइजिं सेक्रेटारि उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउथ BPF आव दङमोन। जों दिनै सानै। औ माबे समस्ति जोंना रौता 40 नं रौता समस्ति। मा मिजिं थिगोन जिहेतु नोंथांमोना UPPL दोलोआव लाइमोन हिसाबै मा मिजिं थिगोन? बेखायनोथ' आं दहायनो बुंबाय जेनेबा UPPLनि मिशन आरो भिजनखौ मोजां मोननानै जों दिनै अपोजिशनाव थायालासेनो जों दिनै सरकारजों लोगोसे खामानि मावनो होननानै फैदों। बेखिनियानो। फैनो गोनां दंबावो जइन जानो गोनां माने बेफोरखौ जों बारा माबा लाथ'वाखै दायो। जेनेबा जों मोजां मोननानै जों फैग्रोदों। गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय IFABM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय IFABM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला IFABM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।